हेलो लोगोफोर आंनि बे बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोनखौ आं बेखौनो खावलायो नोंथांमोननि सिगाङाव जे आधार कार्डनि मोनसे आपडेट फैदों जिथु अफिशियेल वेबसाइट UIDAI नि बे आधार कार्ड अफिशियेल वेबसाइटआव जाहाथे नोंथांनि आधार कार्डआ नोंथाङा जिथु आधार कार्ड इउज खालामदों बे आधार कार्डआ 10 बोसोर पुराना नामा एबा 10 बोसोर पुराना नङाब्लाबो नोंथाङा माखासे खामानिखौ मावनानै लानो हागोन आरो बावैनो बे खामानिखौ मावनानै ला जेरावनोखि जोङो डकुमेन्ट साबमिट खालामनांगौ आधार कार्डआव एटेच खालामनांगौ बोरैहाय साबमिट खालामगोन बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो खिन्थालांगोन आं एक्चुअली अलरेडि साबमिट खालामखांबाय नाथाय बिनि प्रसेसखौ आं नोंथांमोननो खिन्थागोन बोरै खालामनांगौ नोंथाङा गाहायाव नायनो हागोन बे अफिशियेल वेबसाइटनि बे गाहायाव दं डकुमेन्ट्स आपडेट बे डकुमेन्ट्सखौ जों आपडेट खालामनांगौ बे आधार कार्डआव जेरैहाय मोनसे समाव जोङो पान कार्डजों आरो आधार कार्डजों लिंक खालामदोंमोन ना बिदिनो बायदि बायदि जों गोबां लिंक खालामबोबाय दा बैफोरबायदि आधार कार्डजों पान कार्डजों लिंक खालामनोब्ला जोंहा एक्सट्रा रां पे खालामनांगोन अब्लासो खालामनो हागोन स' बे अफकर्स फ्रि बियो दिस सार्भिस इज फ्रि फर कस्ट टिल 14 मार्च 2024 मार्चनि 14 थारिखनि गेजेराव 14 थारिखसिमहालागै बियो फ्रियावनो नोंथाङा डकुमेन्ट्स खालामनो बिनि उनाव नोंथाङा खालामनो सानोब्ला नोंथाङा रां होनासो डकुमेन्ट्सखौ आपडेट खालामनांगोन अके स' जोङो दानो बे खामानिखौ मावनानै ला गावबा गावनि मबाइलजोंनो बे खामानिखौ मावनानै लानो हायो आरो जुदि नोंथाङा सेन्टाराव थांनानैब्लाबो बिसोरो नोंथांनि बे खामानिखौ मावनानै होगोन स' डकुमेन्ट्सखौ आपडेट खालामनानै होगोन स' बोरै खालामनांगौ बे भिडिअनि गेजेरजों नायलांदो भिडिअखौ फार्स्ट मेला जोबजासे नायलांगोन होननानै आं आसा खालामो लोगोफोर जोङो टाइम मोननायावनो दानो मिथिनायावनो दानो बे खामानिखौ मावनानै लाखायाब्ला उनाव गाबोन खालामगोन समफोर खालामगोन बेफोरबायदिनो नेबानो जोंहा माब्ला बे डेटआ बारलांगोन पात्ता मोननाय नङा आरो जेब्ला डेटआ बारलांगोन अब्ला नोंथाङा रां होनानैसो खालामनांगोन आरो इन फिउचार जुदि नोंथाङा खालामथारा अब्ला जोंहा माबाफोर पेनाल्टि जानो हागौ बिनि सायाव स' जोङो बे डेटखौ बारायनाय जादों सिगां डिसेम्बर मास लास्टमोन स' गोबां गोजान जायगा थायो आरो गोबाङानो मिन्थिजोबा बिनि थाखायनो डेटखौ 14 मार्चसिमहा बेखौ लाबोफिननाय जाबाय 14 मार्चनि गेजेराव जोङो बेखौ खालामनांगौ स' बोरै खालामनांगौ नोंथांमोना नायलांदो आं प्रसेसखौ खिन्थानि आं अलरेडि खालामखाबाय जानो हागौ नोंथांनाव बेफोरबायदि दि सार्भिस इज फ्रि अफ कस्ट टिल 14 मार्च 2024 बेफोरबायदि गैयाबो जानो हागौ बा नोंथांनि आधार कार्डआ गोदानबो जानो हागौ स' नोंथाङा होमबाबो एड्रेसखौ आपडेट खालामथारनांगोन अके अब्ला माइ आधार टाइप खालामब्लानो बेयाव माइ आधार टाइप खालामब्लानो नैबेयाव दङ माइ आधार बेयाव क्लिक खालामनानै बेफोरबायदि अपेन जागोन बेनिफ्राय नोंथाङा गाहायाव फैगोन गाहायाव फैनानै बेयाव लगइन खालामनो थिनदों बाट दा नोंथाङा बेयाव लगइन खालामलायनाङा नैबे डकुमेन्ट्स आपडेट दङ बेहाय मा डकुमेन्ट आपडेट खालामनांगोन नोंथांमोना बेयावनो नायनो हागोन बे डकुमेन्ट्स आपडेटआव नोंथाङा क्लिक खालामदो बेयाव क्लिक खालामनानै नैबे गाहायाव दङ आपल'ड डकुमेन्ट्स इन सापर्ट अफ आइडेन्टिटि एन्ड एड्रेस नोंथांनाव मोननै डकुमेन्ट्स जिखुनु गभर्नमेन्टनि थानांगोन आपडेट खालामनांगोन बेयाव व्हाट टु साबमिटआव दंना बेयाव एर'आव क्लिक खालामोब्ला नोंथांमोना नायनो हागोन नोंथांमोना मा डकुमेन्ट्सखौ आपडेट खालामनो हायो नै रेशन कार्ड दङ भटार आइडेन्टिटि कार्ड गभार्नमेन्ट इस्युड आइडेन्टिटि कार्ड सार्टिफिकेट हेभिं एड्रेस गोनां सार्टिफिकेट एन्ड इण्डियान पासपर्ट बेफोरबायदि नोंथाङा गोसोबायदि ओमफ्राय पान कार्ड ड्राइभिं लाइसेन्स सेकेन्डारि ओमफ्राय नोंथांनि इलेक्ट्रिक कारेन्ट बिलबो नोंथाङा बेयाव लास्ट 3 मान्थ्सनि बिल्सनिखौ नोंथाङा बेखौबो पस्ट खालामनो हायो माने आपडेट खालामनो हायो ओमफ्राय पस्ट अफिस पासबुक नोंथाङा पस्ट अफिस एकाउन्ट दङब्ला बिनि पासबुकखौबो नोंथाङा बेयाव साबमिट खालामनो हायो अके बेफोरबायदिनो नोंथाङा मा डकुमेन्ट्स दङ बिनिफ्रायथ' नोंथाङा एभेलेबल दङ जोबोद गोरलै डकुमेन्ट्स बेथ' बयनावबो थाजोबखायो स' जोङो बेखौ साबमिट खालामनांगौ दाना मा खालामनांगोन जोङो क्लिक टु साबमिट नैबेयाव दंना क्लिक टु साबमिटआव क्लिक खालामोब्ला नोंथाङा नैबेयाव फार्स्टआवनो दङ इन्टार आधार ओमफ्राय इन्टार एबभ केपचा नोंथाङा बे आधार नाम्बारखौ होनांगोन ओमफ्राय नोंथांनि आधार नाम्बारजों जि मबाइल नाम्बार लिंक दङ बेयाव OTP थांगोन अके ओमफ्राय नैबे केपचाखौ फिल खालामनानै लगइन खालामनांगोन अब्ला आं बेखौ फिल खालामनि अके बेयाव आधार नाम्बार आरो नैबे केपचाखौ आङो बेयाव फिल खालामबाय जुदि केपचाखौ नोंथाङा सिनायाखैबा नैबेयाव क्लिक खालामनानै रिफ्रेस खालामनानै गोदान केपचा नोंथाङा नायनो हायो स' आं सेन्ड OTP आव क्लिक खालामनोसै OTP-आबो फैनानै मोनफैबाय स' बे OTP-खौ बेयाव इन्टार OTP-आव क्लिक खालामनानै आं बेखौ लगइन खालामनोसै अके बेयाव आङो OTP-खौ टाइप खालामबाय इन्टार खालामबाय बिनिफ्राय आं लगइनाव क्लिक खालामबाय लगइनाव क्लिक खालामनानै दसे नोंथाङा नेथ'नांगोन
अके बेफोरबायदि इन्टारफेस फैबाय बेफोरबायदि इन्टारफेस फैनायाव नोंथाङा नैबेयाव नोंथांनि लग' ओंखारखागोन बे लग' नोंथांनि आधार कार्डनि जिथु फट' बेयाव ओंखारखागोन बेयाव नोंथाङा नायनो हायो बिनिफ्राय जे नोंथांनि आधार कार्डआ माबायदि बिनिफ्रायबो नोंथाङा नायनो हायो बेक साइडनिखौबो नोंथाङा बेफोरबायदि नायनो हायो आरोखि बेफोरबायदि अके बिनिफ्राय दानिया जों मा खालामनांगोन नैबेयाव दङ नेक्स्ट बे नेक्स्टआव जोङो क्लिक खालामनांगोन बे नेक्स्टआव बेयाव क्लिक खालामनांगोन बेयाव क्लिक खालामोब्ला बेफोरबायदि इन्टारफेस फैगोन बेफोरबायदि फैनायनि उनाव आरो खनसे नेक्स्टआव क्लिक खालामबावनांगोन नेक्स्टआव क्लिक खालामोब्ला बेफोरबायदि फैगोन बेयाव दङ मोनथाम स्टेप भेरिफाइ आपल'ड ओमफ्राय साबमिट दा बेयाव नोंथांनि एड्रेस गासिबो बेयाव डिटेला नोंथाङा बेनिफ्राय बेयावबो नायनो हायो माबाफोर भुल दं नामा बेफोरबायदि ओमफ्राय आइ भेरिफाइ डेट दा एबभ डिटेल्स आर कारेक्ट अके कारेक्टब्ला नोंथाङा नैबेयाव टिक मार्क होनांगोन बेयाव टिक मार्क होनानै टिक मार्कआव खनसे टाच खालामनानै खनसे नेक्स्टआव क्लिक खालामबावनांगोन बेफोरबायदि नेक्स्टआव क्लिक खालामब्ला नोंथांखौ बेयाव बुंदों गाइडलाइन्स फर आपल'डिं डकुमेन्ट साइज शुड बी लेस देन 2 MB 2 MB नि गोजौ जानो मोननाय नङा डकुमेन्ट्सआ जेरावनोखि सापर्टेड फाइल्स फर्मेट आर JPEG PNG आरो PDF आबो जागोन नाथाय 2 MB नि गोजौआव जानो मोननाय नङा बेफोरबायदि होनदों ओमफ्राय दाना नैबेयाव दङ सेलेक्ट भेलिड सापर्टिं डकुमेन्ट्स टाइप बेयाव बेफोरबायदि बुंदों नोंथांनि डकुमेन्ट्सखौ नोंथाङा सेलेक्ट खालामनांगौ बेयाव एर'आव क्लिक खालामनानै नोंथाङा बेनिफ्राय खालामदो नोंथाङा मा डकुमेन्ट्स होनो सानदों ड्राइभिं लाइसेन्स आरो गभार्नमेन्ट ID कार्ड इन्डियान पासपर्ट दं किसान फट'ग्राफ पासबुक ओमफ्राय मार्कशीट मा डकुमेन्ट्सखौ नोंथाङा बेयाव आपडेट खालामगोन बेखौ नोंथाङा टिक मार्क होबानो जाबाय बेफोरबायदि जेनेबा पान कार्ड दङ बेखौ नोंथाङा सेलेक्ट खालामबानो जाबाय बबेखौ स' नोंथांमोना आं एग्जाम्पल खिन्थानि जेनेबा बेयाव पान कार्डआव आं पान कार्डखौ होनो सानदों अब्ला बे पान कार्डनि बे एर'आव क्लिक खालामनानै बेयाव नोंथाङा मा खालामनांगोन बेयाव अकेआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन बा अकेआव क्लिक खालामोब्ला नैबेयाव नैबे भिउ डिटेल्स अर आपल'ड डकुमेन्ट्स बेयाव क्लिक खालामनानै कन्टिनिउ टु आपल'डआव क्लिक खालामबा नोंथांनि फाइलाव जिथु नोंथांनि फाइलाव स्केन खालामनाय बा PDF PNG दङ बेखौ नोंथाङा सेलेक्ट खालामनानै होबानो जाबाय बेयो आपल'ड जालांगोन नाथाय 2 MB नि अभार जानो मोननाय नङा बिनिफ्राय बेखौ आपल'ड खालामखांनायनि उनाव बेयो 100% दान जागोन ओमफ्राय प्लिज आपल'ड प्रुफ अफ एड्रेस POA एड्रेस थानाय जेनेबा पान कार्डआवथ' जोङो एड्रेसखौ नुवा नङा होमबा पान कार्डखौ फार्स्टआवनो सेलेक्ट खालामखाबाय दा सेकेन्डआव नेक्स्टआव नोंथांनि एड्रेस थानाय जेरै भटार कार्ड बेनिफ्राय ड्राइभिं लाइसेन्स बायदि बायदि रोखोमनि आरोखि स' जोङो मा खालामगोन बेयाव सेलेक्ट भेलिड सापर्टिं डकुमेन्ट्स टाइप बेयाव एड्रेस थानाय डकुमेन्ट्सखौबो बेयाव एर'आव क्लिक खालामनानै नोंथाङा बिनिफ्राय गासैबो नोंथाङा सेलेक्ट खालामनो हायो इन्डियान पासपर्ट दं ओमफ्राय बेफोरबायदिनो आरो गासिबो माने SC ST सार्टिफिकेट बेयाव गोबां डकुमेन्ट्स दङ बिनिफ्राय नोंथाङा बबे डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामनो सानो बेयाव नोंथाङा बिनिफ्रायनो सेलेक्ट खालामनांगोन आरोखि जेरै भटार ID कार्ड दङ भटार ID कार्डआव भटार ID कार्ड बेयाव क्लिक खालामोब्ला बेयाव अकेआव खनसे क्लिक खालामदो अकेआव क्लिक खालामनानै नोंथाङा आरोबाव नैबेयाव क्लिक खालामनानै भिउ डिटेल्स अर आपल'ड डकुमेन्ट्सआव क्लिक खालामनानै कन्टिनिउ टु आपल'डआव आरो खनसे क्लिक खालामोब्ला नोंथांनि गेलारियाव नोंथांनि एड्रेस थानाय भटार कार्डआ स्केन खालामनाय दङब्ला बेखौ नोंथाङा सेलेक्ट खालामनानै डाइरेक्टलि बेयाव आपल'ड खालामनांगोन बेयाव आपल'ड जागोनथ' आपल'ड जानायनि उनाव नैबे गोजौआव भेरिफाइ लिरनाय दंना बे भेरिफाइआ टिक मार्क दङ ओमफ्राय आपल'डआवबो बेयाव टिक मार्क जागोन बिनिफ्राय लास्ट प्रसेसआव नोंथाङा मा खालामनांगोन बेयाव आइ हेयार बाय गिभेन माइ बेयाव क्लिक खालाम टिक मार्क होनानै बेखौ नेक्स्टआव क्लिक खालामनांगोन बेखौ नेक्स्टआव क्लिक खालामनानै नोंथाङा नेक्स्टआव क्लिक खालामब्लानो नोंथांनि डकुमेन्ट्सआ बेयाव साबमिटनि अपसन फैगोन बे साबमिटआव माने फ्रि बेयाव नोंथाङा रां थाइसेबो होनाङा दा बिनिखायनो जोङो दानो खालामखानांगौ उनावबा नोंथाङा रां होनासो साबमिट खालामनो गोनां जाहैगोन बेनिखायनो जोङो दा बेयाव साबमिट खालामनो थाखाय फ्रियावनो जों साबमिट खालामनो हायो बेनिखायनो दा जोङो नेक्स्टआव क्लिक खालामब्लानो नोंथांनि डकुमेन्ट्सआ साबमिट जालांगोन आरोखि जोबोद सिम्पल प्रसेस आं साबमिट खालामखांबाय बिनि थाखायनो आं नोंथांमोननो साबमिट खालामनो देखायाखै बाट नोंथाङा बे सेम प्रसेसखौ खालामब्लानो जाबाय जोबोद गोरलै इजिलि नोंथाङाबो गावनि मबाइलजोंनो खालामनो हायो अके लोगोफोर अब्ला बे भिडिअआ बेखिनियावनो भिडिअखौ एसेबाबो बुजिबाय जानांगौ भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल नटिफिकेसन खालामनानै जाहाथे बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोन आरो बे भिडिअखौ फेसबुकआव नायदोंबा सानैमानिखौ शेयार खालामनानै जाहाथे मिन्थियैफ्राबो मिथिथों आरो पेजखौ फल' खालामनानै भिडिअखौ लाइक खालामना हो जाहाथे आंबो नोंथांमोननि थाखाय गोदान बेफोरबायदिनो कन्टेन्ट बानायनो थाखाय आं मटिभेट मोनो अब्ला भिडिअआ बेखिनियाव लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार